Narzary, Zee TVनि The ID Little Master Season 5नि सासे बादियारि। नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा voting राउन्ड सौहैनो हाबाय। फैनाय सनिबार आरो रबिबारनिफ्राय voting राउन्ड स्टार्ट जागोन। स' आंखौ फाइनेलिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। स' गाइस खुलुमनाय जासिहरबाय गासैनिसिमबो। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ। जोंहा अनजालु जोंहा फंबाय मा होनना बुङो नबजित नार्जारिनि जोंहा DID जिथुनिखि कम्पिटिसनाव भटिं होनायनि सम फैगासिनो जिहेतु बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंहा फंबाय नबजित नार्जारिनि जानानै आं गासैबो जोंनि बर' हारिनि लाइमोन रायजो राजाफोरखौ जाहाथे बिथां जोंहा फंबाय नबजित नार्जारिनो गासैबो भट होनानै गासैबो देरहासार होगोनखौ आं आसा फारिनानै दिनै नोंथांमोननियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आर'ज गाबदों। जिहेतु जोंहा फंबाय नबजित नार्जारिनि भटिं नाम्बारा जाबाय 91529152 आरो 46 बे नाम्बाराव मिस कल हरनानै नोंथांमोना नबजित नार्जारिनि भट होनानै जाहाथे फंबाय नबजित नार्जारिखौ देरहासार खालामनो हायो आरो जोंनि बर' हारिनि मोनसे बा सासे जिथुनिखि सिनायथिखौ लाबोनो हानाय बायदि जिहेतु जों गौरब जानो हानाय बायदि गासैबो जाहाथे नेवसियाब्लासिनो दिनै जोंनि आगोमा फंबाय नबजित नार्जारिखौ गासैबो भटिं खालामनानै देरहासार होनांगोन। स' गाइस जिथुनिखि सिगांनि आगोलनि जिथुनिखि माबाफोरखौ जों जाहाथे बेले बेजे सानाब्लासिनो जोंहा अननानै जिहेतु जोंनि नबजित नार्जारि फंबायखौ गासैबो देरहासार होगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। स' गाइस बावगारनो नाङा जिहेतु भटिं टाइमा जाहैबाय जोंहा सनिबारनि हरनि 9 बाजिनिफ्राय समबार मा होनना बुङो 9 बाजिसिम साननि बेसिम जोंहा भटिं सोलिगोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ भटिं होनानै जोंहा फंबाय नबजित नार्जारिखौ देरहासार होनो थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। थेंक इउ। आं दायो बर्थमान जोंनि नेशनेल हाइरड 515 नेशनेल हाइरडआव जों दंफैयो बा आं दङ आरो। स' गाइस दिनै बोथोरा सप्तासे अखा हानायनिफ्राय दिनैसो एसे जोरांदों बेनिखायनो आं लामायाव ओंखारदों आरो। स' गाइस नै नायबानो जाबाय जोंनि लुकआ जाहैबाय आं दिनै बे उनखिजा नुहुरनाय जायगाखै थाङोबा जोंहा अरुणाचल पासिघाट मोनहैगोन आरो जिहेतु नै खिजा जुदि थाङोब्ला जोंहा गुवाहाटि तेजपुर नगाव गासैखौबो जों मोनहैजोबनो हायो नेशनेल हाइरड बेनो आरो दै गाइस। स' गाइस जुदि सोरबाफोर अरुणाचल जुदि फैनो गोसो दंबा फैनो हागोन जिहेतु नै बैखिजा आंनि खिजा नुहुरनाय जिहेतु हाजोफोरानो जोंहा अरुणाचल दै गाइस।